गावनि नैजिथाम बालावनो 30 सिरियाव फोरबोनि गेदेर अननाय फोरोंनाया जोंखौ मा फोरमायो? नैजिथाम बालावनो 30 सिरियाव फोरबोनि गेदेर अननाय फोरोंनाया जोंखौ मा फोरमायदों? आन्था जिसुआ होनबाय अ आफा बिसोरनि थाखाय नागार, मानोना बिसोरो गावसोरनि मावनायखौ मिथिया माखौ लानानै। मानोना होनदों मानोना बिसोरो मा मावदों? गाव गावनि बे मावनायखौ गावखौ मिथियाखिसै, इसोर होननानै सिनायाखिसै। साबुजों बुनानै बेबायदि बिसोरो साजा होनानै बिसोर गावसोरखौ देरहासार सानदों, मिनिग्लाबदों, ठाट्टा खालामदों। बिसोरो नाथाय जेबो मिथिया सोरखौ निन्दिखो, सोरखौ बुखो, सोरखौ गाज्रियाव दोखो, सोर बिलाय बेखौ बिसोर मिथिया। बेखौनो लाना जिसुआ बुंदों बिसोरो मिथिया। बिसोर मा दाय मावखो गावसोरनि गोरोन्थिखौनो बिसोर हमदांनो हाया। गावसोरनि मा मावनाय बबे लामाजों थाबायखो इसोरखौनो सिनाय रोङाखिसै, मानोना बिसोरो हमदांनो हायाखिसै, बिसोर मिथियाखिसै। बेखौनो लानानै फोरबोआ बुंदों बिसोर जेबो मिथिया। बेखायनो अन्धागाफोर दिनै बिसोर इसोरखौ सिनायनाय मोनब्ला, फोरबोखौनो इसोर होननानै सिनाय मोनब्ला बिसोरो आथिङाव आखाइयाव गाजोल दोननाय नङामोन। जोंबो अन्धागाफोर, जोंबो दिनै जोंनि मेगनाव इसोर दंमोनब्ला बियो मालाबाबो दुश्मनखौ मालाबाबो बियो गाज्रि बुंनाय नङा। जोंनि मैखुनाव इसोर दंब्ला सुथ्रुखौ बियो लोगो खालामगोन। जिसुआ नायदो बे गेदेर फोरोंनायजों जोंखौ मा फोरोंखो? मानोना निमाहाजों अननायजों जों इसोरनि फिसाफोर जायोनो। निमाहाजों अननायजों जोङो इसोरनि आंगो लोगो जायो आरो बिनि फिथाइया सोरगो रायजोआव मोजां बान्था मोनगोन। दा अन्धागाफोर बेखायनो अ आफा बिसोरनि दायखौ नागार, मानो बिसोर गावसोरनि मावनायखौ मिथिया। अनसला फोरबो जिसु ख्रिस्ट'आ बियो गावखौ होसोग्रा, मुगैग्रा, गाजोलाव दोग्रा आरो सोरनिथ'बे मोनग्रा बै सुथ्रुफोरनि थाखाय बेसे गिदिर अननायजों बियो जोंखौ फोरोंदों। बिसोर गावसोरनि मावनायखौ मिथिया अन्धागाफोर। नाथाय जानो हागौ जों मिथिसेयावबो दाय मावो, मिथिसेयावबो जोङो मानसि बुथारो, मिथिसेयावबो जोङो इसोरखौ दं होननानै मिथिसेयावबो जों पाप मावो। अन्धागाफोर दिनै बैसोर जानो हागौ जिसुखौ इसोरा सिनायाखैमोन। बेखौ लानानै दिनै फोरबो बुंदों जोंबो दिनै जोंनि सायाव होसोग्रा, मुगैग्रा, जोंखौ निन्दिग्रा, नोंनि धोरोमनि सायाव, नोंनि मोजां खामानि मावनायनि सायाव, सोरबा नोङो इसोरखौ खुलुमनायाव, दिनै नों बे रिट्रिकआव फैनायाव गोबां माखासे मानसिफोर जानो हागौ नोंखौ लामायाव सामायाव, गामियाव, टाउनाव, सहराव, बे जायगायाव थेरो अखाफोराव फैबाय थानायाव गोबां माखासे मानसिफ्रा नोंखौ न'आव थांनानै गाज्रि गाज्रि बुंदों जानो हागौ। नोंखौ गाज्रि गाज्रि बखिदों जानो हागौ। बे गासैखौबो नों मा बुंनांगोन? अ आफा बिसोरखौ अननायनि निमाहा हो, मानोना बिसोर गावसोरनो मा बुंदों जेबो मिथिया। जानो हागौ नोंनि सिथ्ला गेजेराव थांनानै सोरबा गुबुन धोरोमनि एबा खाथिनि एबा गावसोरखौनो गिदिर खालामनानै नोंखौ बायदिसिना बुंबाय जानो हागौ। दैमालुनियाव मानो थांनांगौ? दैमालुनियावनो ब्रेन वाश खालामजाबाय। नों बेखौ मा बुंनांगोन? अ आफा नोङो बिदो नोंनि बिदैयाव गथायदो। आरो नोङो अन्धागाफोर बिसोरो मिथिगौब्लाबो मिथिया, नाथाय बिसोर मिथिगौ बे बोसोनखौबो बिसोरबो मिथिगौ। बिसोरबो जिसुखौ खुलुमग्रा, बिसोरबो इसोरनि खामानि मावग्रा, बिसोरबो गोबांथार सोमोनांथावफोर फोरबोनि मावग्रा। अब्लाबो मिथिसेयावबो दिनै बिसोरो बै सोरखौबा मुगैबाय, सोरखौबा निन्दिबाय, सोरखौबा गाज्रि बुंबाय। बिसोर देरहायाखै, जेनबाय। सोरगो रायजोआव बिसोर जेनबाय। मानो बिसोरनि बान्थाया मोननांगौआ नोरगाव। बेनिखायनो जों बिसोरनि थाखाय मा खालामनांगौ? जाहाथे रावबो सुबुङा नोरगाव दाथांथों। बिसोरबो इसोरनि फिसाफोर जानानै बै इसोरनि रायजोखौ मोनथों। बिसोर जोंनि थार इसोरखौ अनजालु अनजालि फिसाफोरनि बिनाय। बेनिखायनो अन्धागाफोर जों दिनै निमाहाजों अननायजों जों देरहायो। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। अन्धागाफोर जों फै माथाइनि 9 बालावनि 24निफ्राय लानानै 22 सिरिखौ जों आरोबाव फरायबावनि। पितरा जिसुनाव थांनानै होनबाय, अ प्रभु आंनि बिदा फंबाया आंनि सायाव पाप खालामब्ला आं खनसे बिनो खेमा होनो? खनसेनिसिम नामा? जिसुआ बुंफिनबाय, नङा
आं नोंखौ खनस्निसिम नङा 70 खनस्निसिम हालेलुया हालेलुया पितरा बेबो मानसि जानायलाय फोरबोनि गोथौ बाथ्राफोरखौ बे हमदांनो हायाखैमोन अन्धेगाफोर बेनिखायनो सानसेखालि बे पितरा फोरबोनि खाथियाव थांनानै बुंदों अ फोरबो आंनि बिदा फंबाय आंनि सायाव पाप खालामब्ला आं खनसे बेनो खेमा होनो मा बाथ्राजों फोरमायदों जेरै पितरा गिबि दौरि गिबि फं बेनिखायनो जोङो दिनै बेजों मा मिथिनो मोनो दौरिफोरनि खाथियाव पुरहित एबा प्रिस्ट एबा फादारफोरनि खाथियाव थाङोब्ला फादारा नोंखौ बुंगोन दादि ओइ नों मैयासो पाप टिका लाबाय आं दिनै नोंखौ क्षमा होनो हाया नाथाय बेखौ दौरिया होआ जिसुआ बेजों लोगोसे थानानै बे गासै पापफोरखौ जिसुआसो होयो जेरै दैमालुनियाव थानानै बा नोंजों आंजों थानानै जिसुआसो सोखायो आं सोखाया नों आं सोखाया फादार सिस्टार सोखाया पास्टर रेभारेन्ड रावबो सोखाया जिसुआ बेनाव थानानै बे जिसुआसो सोखायो माने जिसुआ जेरै जिउल' बेनिखायनो जोंनियाव थानानै बे जोंखौ बियो मावो जोंखौ लानानै बे मावो